खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो ओमफ्राय दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावबाय। ओमफ्राय नै बेयो मा बिफां लोगोफोर नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ, बे थारमाने गय फुलि गय बिफां बियो। ओमफ्राय जों माबोरै गय बागान खालामगोन बेखौ फिथाइनिफ्राय जों माबोरै बेबायदि बिफां खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो बुजिलांबाय थागोन। आरो नोंथांमोना गय बागान खालामनो गोसोबा माबोरै खालामनो हायो माबोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय होनबानो बुजिलांगोन लोगोफोर। ओमफ्राय थारमाने आं दा बियो थांनाय बोसोरावहाय जावैनायमोन आरो फिथाइनिफ्राय जावैनानै दा बेसे गिदिर बिफां जाबाय बियो, बोसोरसे जाबाय दा बे गय बिफाङा। ओमफ्राय बेखौ आं थारमाने खासि खालामनो नागिरदों, गायस्लायनो नागिरदों। थारमाने नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबानो बुजिलांबाय थाखागोन माबोरै गायनांगौ, मा बोथोराव गायनांगौ, माबायदि खालामनांगौ। भिडिअखौ नायलांबाय थाबानो नोंथांमोनहा बुजिगोन। भिडिअखौ बिदिबा आं स्टार्ट खालामसै लोगोफोर, नायलांबाय थादो जोबजासिम लोगोफोर। ओमफ्राय आं दा नैबे गय बिफांखौहाय जावख'नानै लांसिगोन। ओमफ्रायनो आं बेखौ जावखुबाय, थारमाने बेबायदि हा लाफानांगौ आरो एसे गिदिर गिदिर, नङाबा रोदा सुनाय थैयो आरो बेबायदि रोदाखौ जाहाथे नुजाहोआ बेबायदि जावखुना लानानै फांनै जावखुजेनबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नै आं गयखौ खादायाव जावखुजोबनानै लाबोबाय आरो थारमाने सिगां जावैनानै दोननायाव हाग्राखौ फोसाबैखाय हाग्रा फैफाबाय एसे गोरलै गोरलै। ओमफ्राय आं जावखुनानै लाबोबाय, ओमफ्राय गायलांबाय थानोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय जों गयखौ गायनोबा थारमाने सान्दुं गोसा हा गोरानफ्राव गायनाङा आरो, नङाबा राननाय थैनायनि चान्स थायो। ओमफ्राय आं दा नै ओरैजाय बिफां दं आरो ओरै सायख्लुम, बाव बारा सान्दुं नाङा आरो बिनि थाखायनो आं बे जायगायाव फसायबाय आरो हायाबो गिसि थायो बे जायगायावहाय, जाहाथे थैया राना बिनि थाखायनो आं हा गिसि सायख्लुम नांनाय जायगायाव गायनोसै आरो। ओमफ्राय नै बिदि जावखुजोबनानै लाबोबाय खन्थाजोंहाय। ओमफ्राय थारमाने बिदि हा दोननांगौ आरो, थारमाने बिनि रोदाया गायोबा बिनि रोदाया दस्रा बिफांफोरनि बायदि नङा नालाय, बेनिखायनो बेहाय रोदाजों लोगोसे हा लाबोफानांगौ आरो बेबायदि एसे गिदिर गिदिर। ओमफ्राय बेनिफ्राय आं नै हाखरबो जावखाबाय एसे, ओमफ्राय बै एसे सिगाङाव दहाय गायबाय आरो। ओमफ्राय आं गायनोसै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय गय बिफांखौ थारमाने बैसाग एप्रिलाव गायनो हायोबा मोजां आरो, थारमाने उनावहाय अखाजोंहाय बिराद मोजां जायो आरो बेबायदि बोथोराव गायोबा। ओमफ्राय नायबावलांबाय थादो लोगोफोर, आं खोन्थालांबाय थानोसै। बेनिफ्राय लोगोफोरनि आं हाखरखौ थारमाने हाखर जावखाजोब्बाय नालाय, ओमफ्राय नैखौहाय ओरै दोनबाय आरो। ओमफ्राय बेनिफ्राय हाखौहाय बे जिं जिंजों हाखौ मोजाङै सोजोबनानै गोरा देसोनांगौ आरो, गोरा नारसोनांगौ, नङाबा अखा हानानै बांद्राय दै हाबोबाबो थैयो आरो। बिदिनो हाखौहाय सेर सेर होनानै बेखौ मोजाङै गोरा नारसोनांगौ आरो, मोजाङै गायनांगौ, नङाबा थांनायबो नङा फांसेबो जानला मोनला गायोबा आरो। हाखौ एसे मोजाङै नारसोनांगौ बिदिजोंहाय जिं जिंजों, नङाबा गोरान जानानै थैनायनि चान्स जायो आरो। ओमफ्राय नै बिसोरबो गासिबो गय फुलिजोब, बिसोरखौबो गायजोबनांगौ आरो। टाइमानो थोआ दासान्दि, खालि खामानि आरो न'आवनो बियो। ओमफ्राय दा बैसागाव दा एप्रिलाव गायनाय जाबाय नालाय, ओमफ्राय बियो उननि अखाजोंहाय बिराद मोजां जासिगोन आरो, बियो थैनायबो नंला, बियो राननायबो नंला। ओमफ्राय आं जावैनायाथ' थांनाय बोसोराव खमैबो 1000-1000निबो बारा जावैदोंमोन आरो। ओमफ्राय बिराद बुरजा दं गय फुलियाथ'। ओमफ्राय नै बे जायगायावनो गायगोन आं, बाहायथ' जायगाया जाजोबनाय नङा, बेनिखौ बाव गायस्लायनोसै आरो आं। बाव खमैबाबो 100-200थाल' जानो हागौ आरो बै सिमाव जायगाया। ओमफ्राय ओरैथ' नैबेनिफ्रायथ' ओरै गायजाला, बेहाय ओरै न'सो जासिगोन आरो। नैबेनिफ्रायनो हरै गायला आरो बिसिमावल'। ओमफ्राय बेनिखौ जावखुनानै नै बिसोरखौबो जावखुनानै दस्रायाव गायगोन, ओमफ्राय दस्रानिखौहाय बाव गायफैफिनगोन। बेबायदि खालामाबा जायगा थोनाय नङा आरो। जास्ट नैबे जाबायानो लोगोफोर। ओमफ्राय बेबायदि गायनानै हाखौ मोजाङै नारसोबानो जाबाय आरो, होमबानो जाहाथे मोजां जायो आरो थैयैनि, नङाबा दै हाबबा थैनायनि चान्स थायो नालाय। बे जाबायानोसै लोगोफोर, सिम्पोलसो आरो, गायनायाल' मोजाङै गायनांगौ। लोगोफोर ओमफ्राय आं थारमाने भिडिअखौ गेजेर खन्द'आवनो दोनथ'नोसै आरो, आं जोबजासिम खालामबाय थानो हानाय नंला। मानो होनबा बिदिनो खामानि मावलाय भिडिअ खालामबाय थायोबा खामानिया एरनाय नङा आरो, थाब हानाय नङा। बिनि थाखायनो आं गेजेर खन्द'आवनो दोनथ'नोसै। ओमफ्रायथ' गायनानै आं माखासे बेखिनिखौ गायबाय, ओमफ्राय गायबावगोन दिनै। बिसिबां हायो
बेसे गायनोसै आरो गासिबोथ' गायजोबनो हाखानाय नङा दिनै, मानो होनबा बिफाङा खमैबो 2-3 हाजारथानि गेजेराव दं आरो बिराद बुरजा बिफां दं आंनो। खमैबो हारसिं गायनांगौबाथ' सप्तासेनिबो बारा लागोन आं। ओमफ्राय बेसेबां हायो 100 हायो ना 200 हायो बेखिनिखौ गायस्लायसिगोन आरो। ओमफ्राय नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ गय बिफांखौ जों माब्रै गायगोन आरो। बिफां गिदिर बागान गायथायनायफ्राबो थारमाने बांद्राय खाथि-खाथिद्राय गायनो नाङा आरो। खाथि-खाथि जायोबा थारमाने हावासि जायो, फिथाइ थाया आरो। ओमफ्राय नैबे गायस्लायनाय फर्मुलायाबो थारमाने जों बोसोराव बिदि खनसे गायस्लायनो हायोबा बोसोरथाम बा बोसोरब्रैजों गायथाय जाबाय आरो। ओमफ्रायथ' जों बोसोराव खनसे गायस्लायाबा थारमाने फिथाइयाबो थाब थायनो नागिरा आरो। बिफाङा बेसेबा गोजौ जौ लानानैसो फिथाइ थायो आरो, अबेबा फिथाइबो थायनो नागिरा। बिनि थाखायनो जों बोसोराव खनसे गायस्लायनो हायोबा मोजां जायो आरो, थाब फिथाइ थायो गाहाय-गाहायावनो। ओमफ्राय बोथोराथ' मा बोथोराव गायो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबायबा बुजिखाबायबो जागोन आरो। ओमफ्राय नोंथांमोनहाबो बागान खालामनो गोसोबा बेबायदि खालामनो हागोन। ओमफ्राय फिथाइनिफ्राय माबोरै बिफां खालामो होनबा आं सिगांथारावहाय फिथाइ जावैनायखौ भिडिअ खालामखादोंमोन लोगोफोर, आं डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौहाय नायनो गोसोबा चेक खालामनानै नायनो हागोन आरो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। होमबा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन लोगोफोर। ओमफ्राय भिडिअ दोनबाबो खामानिया जोबनाय नङा आरो आंना, थारमाने सानसेथ' फोजोबनो हाखाया। बिराद आं खोन्थाखाबाय बिराद बुरजा दं बिफाङा, 2000निबो बारा दङ। आं दा नै बिसोर गायनाया थारमाने गयाथ' बोसोरसेल' जादों आरो, बिसोर बोसोरसेयानो जाजोबबावाखै। बिसोर आं थांनाय 2020आव जावैदों आरो बिसोरखौहाय। ओमफ्राय दा गायस्लायबाय। ओमफ्राय बै साइडआव नुहुरनाया बोसोरनैनि दं, ओमफ्राय बोसोरथामनिबो दं बै गिदिर-गिदिरा। बैसोरो माखासे गायथाय जाबाय आरो। ओमफ्राय नैबिसोरथ' दानो गायजाया, फिसा-फिसासो बिसोरखौ थारमाने गायस्लायबावनांगोन आरो। ओमफ्राय बेखौबो दा गायनायखौ खालमासि बोसोरावहाय गायस्लायबावगोन आरो। बेनिफ्रायसो उनावहाय बिदिनो गायस्लाय बोसोरथाम बोसोरब्रै जाबासो गायथायगोन आरो। थारमाने खासि खालामनाय फर्मुला जाबाय बिदि खालामबा गया थाब थायो आरो फिथाइ। ओमफ्राय लोगोफोर थारमाने आं खामानि मावनानै गोलोमजोब्बायबो आरो, ओंखायनो आं भिडिअखौ खामानि मावनाय लेखा आं बानायबाय थानो हाला आरो। थारमाने आंना खामानिया थालांगोन आरो भिडिअ बानायलाय बिदिनो खामानि मावलाय खालामबाय थायोबा। बेनिखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ जों बिफां-लाइफांफोरखौ मानो गायनांगौ होनोबा बिफां-लाइफांफोरनिफ्राय जों थांना थानायनि थाखाय जोबोद गोबां मदद मोनो आरो, सानथ्र'हायै। आरो जों बिसिनि हगारनाय अक्सिजेनखौनो जों बोनानै थांनानै थायो, नङा होमबा बयबो मिथिखागौ। ओमफ्राय बेनिफ्राय बे गय बिफांनिफ्राय जों गोबां बिनि फिथाइफोरखौ फाननानै, बेखौ फुलि खालामनानै फाननानैबो जों गोबां रां खामायनो हायो आरो। बेनिफ्राय जों न'आव थानानैनो न'नि बेखार हाफोरावनो आरो। बेनि थाखायनो ओमफ्राय लोगोफोर आं गोबांथार बाथ्रा बुंला, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। जोबनायाव खनसे खुलुमबाय बयखौबो, बाय बाय, गोजोन्थों बयनिसिमबो। जोंना लोगोफोर नै गया बिराद गाहायावनो, हांहरबानो मोनासौ आरो, गाहाय-गाहायावनो थाब गायस्लायबा बिदिनो थायो आरो। ओमफ्राय नैबेयो गय बागान जाबाय, इसिबां मानि गिदिर नङा बागाना, फिसासो लोगोफोर। बेयो राउन्ड गायनाय आरो, थारमाने बैयावहाय मैगं फैयो एसे, बिसोरो राउन्ड गायजोबनाय। ओमफ्राय नैबेयो दासो बागान गायहांनाय आरो, बे फिसा-फिसासो, बोसोरसेल' जादों बेखौ गायनायाहाय।